खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोरबो जिसु ख्रिस्टआ माबादि अनो आरो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाया माबादि ना बेखौ नोंथांमोनजों गुसुङै शेयार खालामनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ आरोबाव जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाया माबादि अननाय बेखौ मिथिनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव मिजिंथि हरदों। अब्ला बेनि सिगां डियर भिउवार्स, जों दिनै बेखौ मिथिनानै लाग्रोनाया गाहाम। अननायनि सोमोन्दै बा अननायनि बिसय ग्रीकआवहाय माने मोनब्रै रोखोमनि दिनै फोरमायनाय जादों, बा ग्रीकआवहाय मोनब्रै रोखोमनि 4 types of love we have in Greek language ना ग्रीक भाषायावहाय अननायखौ मोनब्रै बाहागोआव दिनै राननाय जादों। दा बे मोनब्रै बाहागोआ मा आरो बेनि गेजेराव बबे मोनसेया फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों। अब्ला फैदो बे समाव गोबाव खालामालाबानो बे ग्रीकनि मोनब्रै रोखोमनि अननाया मा आं नोंथांमोनजों शेयार खालामनि। थ' नाम्बार 1 इर'स, नाम्बार 2 फिलिया, नाम्बार 3 स्टर्स, नाम्बार 4 आगापे। दा बे मोनब्रै अननायनि बाहागोआवहाय बबे मोनसे बाहागोआ फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय, आं नोंथांमोनजों बेखौहाय गुसुं शेयार खालामगोन। अब्ला बे समाव अनजाग्रा डियर भिउवार्स, नाम्बार 1 अननायखौ जों मिथिनानै लाग्रोनि सिरियाल हिसाबै। नाम्बार 1 आनो जाहैबाय इर'स लाभ। इर'स लाभ बेखौ इंराजियाव मिथिनो मोनो जे रमान्टिक लाभ, जे सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनज्लायनानै अनज्लायनाय बेखौ दिनै फोरमायनाय जायो बा मिथिहोनाय जायो बा मिथिनो मोननाय जायो बे इर'स लाभखौ। आरो फैनि नाम्बार 2 पइन्ट फिलिया लाभ। बे मोनफ्रोमबो ग्रीकनि फिलिया लाभ, बे जाहैबाय ब्रादारलि अर फ्रेन्डशिप लाभ। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा बिदा फंबायजों लोगोफोरजों अनज्लायनायखौ ग्रीकआव मा होननानै बुङो? फिलिया लाभ। बे जाहैबाय लोगोफोरजों बिदा फंबायजों अनज्लायनाय। आरो दिनै जों मिथिनानै लाबावनि नाम्बार 3, बेनो जाहैबाय स्टर्स लाभ। बे स्टर्स लाभनि ओंथिया दिनै बेनो जाहैबाय लाभ अफ फेमिलि। न'खरावहाय गथ' गथायजों, न'खराव बिसि बिसाफोरजों, न'खराव बिमा बिफाफोरजों, जाथि बंस बाय बाहागिफोरजों बेबायदि रोखोमनि अनज्लायनायखौनो मा होननानै बुङो? स्टर्स लाभ होननानै मिथिनो हायो। अब्ला बे समाव जोङो मिथिनानै लाबावदिनि लास्ट पइन्ट, थ' बेनो जाहैबाय आगापे लाभ। दा बे आगापे लाभनि ओंथिया मा बेखौ मिथिहोनि। बेनो जाहैबाय सेल्फलेस लाभ, जे गावनि सार्थनि थाखाय बा गावनि थाखाय सानालाबा गावखौ बावगारनानै ना गावखौ नागारनानै गुबुनखौ माने बिराद अननाय मोजां मोननाय बेखौ दिनै मिथिनो मोनो। थ' बेनो जाहैबाय मा? आगापे लाभ। आरो बेजों लोगोसे मिथिनो मोनबावो जे आनकन्डिशनेल लाभ। बेनि ओंथिया बे आगापेनि लाभा मा? सेल्फलेस लाभ एन्ड आनकन्डिशनेल लाभ। दिनै जोङो आनकन्डिशनेल लाभ होननानै मिथियोब्ला दिनै जोङो बर'आव बेखौनो बुंनो नांगोन सार्थ गैयै अननाय। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, दिनैनि बे बुहुमाव जों दिनै सिन्था खालामोब्ला बेखौ मोननो हायो। रावबो जों सुबुं हारिया सोरबा सासेखौ ओरैनो अननो हाया ना। माबा मोनसे महर मोजाङाव जों अनो, माबा मोनसे आखल गाज्रियाव जोङो अना, आरो माबा मोनसे मोननांगौनि थाखाय जोङो अनो, हेफाजाब खालामो। बेबायदि आरोखि ना, सार्थ गोनांजोब जोंनि सुबुं माहारिनि दिनै अननाया। नाथाय बे आगापे लाभ, सार्थ गैयै अननाय, गावनि फारसे सानालाबा बेबायदि अननाय ना, बेबायदिखौनो होनदों आगापे लाभ।
दिनै बे आगाफे लाबानो the love of Jesus Christ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे आगाफे लाबानो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय फोरबो जिसु ख्रिस्टआ जों सुबुं माहारिखौ सेल्फलेस आनकन्डिशनेल बेबायदि गथनायाव दिनै जोंखौ अनबाय ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफोर जोंनि ख्रिस्टियान मानसि नङाब्लाबो जायफोर आंनि बे भिडिअखौ नायदों आसा खालामो नोंथांमोना बेखौ गोथौयै मिथिनानै लागोन ना बे समाव जों मिथिनानै लाबानि आरोबाव जे बे आगाफे लाभ बेनो जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि गेदेरथार अननाय आनकन्डिशनेल सेल्फलेस दिनै बियो अननाय ना नोंथांमोना मिथिगौना आं नोंथांमोनजों शेयार खालामबावनोसै मानोना जोंहा गुड फ्राइडेया इनायनो खाथिथार दा बाथ्राया बेनो जाहैबाय जों सुबुं माहारिया इनायनि पापआव गोग्लैनानै थाबायमोन आरो जोंनि पापनि थाखाय जोंहा थैनो नांथारगौमोन बारग'नायनि जेबो राहा गैया आरो जों सुबुं हारिया पाप मावनायखाय बे सोरगोआव थानाय इसोरनिफ्राय सेपारेट गोजान दिनै जों जाबायमोन अब्ला बे समाव इसोरा अनबाय आरो गावनि सासेल' फिसाज्लाखौ बे संसाराव जोंनि पापनि थाखाय थैनो जोंनि पापखौ बानस'नो जोंनि पापखौ सुस्रानो जोंखौ पापनिफ्राय उद्रायनो थाखाय फोरबो जिसु ख्रिस्टआ मा मिथिबायना सेल्फलेस लाभ गावखौ साना लाबानो सार्थ गैया लाबानो जोंनिफ्राय माबा मोनसे मोननो लुबैया लाबानो जोंखौ बेबादि दिनै जोंखौ अनफैबाय फैनानै अनबाय आरो बे अननायानो आगाफे लाभ आरो बे फोरबो जिसु ख्रिस्टआ बा बे इसोर जिसु ख्रिस्टआ सार्थ गैयै अननायखायनो गावनि फारसे साना लाबा जोंखौ बिराद अननायखायनो जोंखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय कालबारि क्रुसनि दंफाङाव गावनि जिउखौनो बियो बलिदान दिनै होबाय बेनि थैनायजों जों जे इसोरनिफ्राय जों गोजान जाबायमोन जों दिनै खाथि क्ल'ज माने जों रिलेशनशिप दिनै जोङो जाफिनबाय ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे फोरबो जिसु ख्रिस्टनि थैनायजों जोंनि पापफ्रा सुस्रा जाबाय आरो जे जों पापनि थाखाय जोंनि पापनि थाखाय जों दे थैनांगौमोन बे थैनांगौनिफ्रायबो जों दिनै मा बायख' जाबाय बासाय जाबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनो फोरबो जिसु ख्रिस्टनि आगाफे लाभ आनकन्डिशनेल लाभ बिराद गिदिर सार्थ गैयै फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाया दिनै बेनो दिनै बे फोरबो जिसु ख्रिस्टनि अननायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबाय थ' जोबनायाव बेनो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंखौ मिथिहोयो जायहा बे थोनहरजानाय फोरबो जिसु ख्रिस्टखौ फोथायगोन खुलुमगोन बेनि आयदायाव थागोन बिथांमोना मा थैब्लाबो बिथांमोननि मोदोमा थैब्लाबो जिउआ अरायबो गोथां माने बासाय जानायखौ दिनै मोननो हागोन होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंखौ मिथिहोदों थैनायनि उनावहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंहा मोननै रोखोमनि जोंहा मा घटनाफोर दिनै दङ बे घटनायानो जाहैबाय सोरगो आरो नोरो जों मोदोमखौ लानानै जों सानसे थैखागोन नाथाय जायफ्रा बाइबेला मिथिहोयो जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै फोथायनानै थैलांबाय बिथांमोना जोबनो रोङै सोरगो रायजोखौ मा मोनहैगोन नाथाय जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टखौ फोथाया लाबानो थैलांबाय बिथांमोना नोरगाव सहैनो नांगोन होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मिथिहोबावदों थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायहा बेखौ फोथायगोन बे जोबनो रोङै गोथांखौ मोनगोन होननानै बुंदों माने बेयो इसोरनि रायजो अर्थात सोरगो रायजोखौ बिथाङा मोनहैगोन जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौ दिनै रोखायै मिथिहोदों थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फोरबो जिसु ख्रिस्टनि गेदेरथार अननाय जे सार्थ गैयै अननाय ना बेखौ नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै शेयार खालामबाय थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बे मोनब्रै 4 टाइप्स अफ लाभ बेखौ गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय
आरो फोरबो जिसु ख्रिस्टनि गेदेरथार अननायखौ मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय। थ' हामबायसै dear viewers, इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै। गोजोन्थों, खुलुमबाय।